Gedegma Salrome East Champachora Village Committee by Khobjak Melka Bari Kamio Thangfai Khainani Bridge Krini Bagai Lukurok Junjalo Kalaija Bridge Krini Bagai Churai Khonai Okra Chakra Rok Rungnok eba borokni hati habanok rogo thangai mai anglaija rungnok rogo thangmai angma bagai rungsringnai rokni thinangbo munago kalaimano abono thangai nai kha Tipramo thani spokesperson boram gnang Anthony Deberma Khwai district ni zonal chairman boram gnang Bisho Deberma Khwai district ni working president boram gnang Tirthit Deberma block vice president Subal Singh Deberma te monitoring chairman TWF YTF ni adongshong Chino borom ka sing Peace da hamjangnaय khaksang mano जों बेलाय hamjago जों वालाय सलायनो hamjago aboni bagै जों आदिनो जतर पालका फाइने आरो बुबगरा कक सानाय ताइसिनि लिडार कक सानाय aboni बिसुङाव सिनि आरो आगेनि जे सिनि सिरि सितिन सिमिसु साबु तौथलायमोन ए आबो जों खलायनो आबो ताउनो bagै हकाय आबो ति मानेर गमाय थांमाय सिनि गावबन बा कायसा रिभोल्युसन तुबना हकाय बरनो बखना बासार ना हकाय बर'नि जे हामिया जाया बर' वान सुगै बुनि दफागा गोदालै थाङै निजेनि दफानो सुबाया बुनि दफानो थाङो सुबै तंनाय निजेनि दफानो रेसपेक्ट खाया बुनि दफानो थाङो रेसपेक्ट खाय तंनाय निजेनि दफानो खुलमिया बुनि दफानो थाङो खुलुम तंनाय बुनि दफानो बुफा होन तंनाय आ जे बर' बुजिया रनो आबा है होन तंनाय रनो जों सिरिना बागैसे जिनि तिनि अ जे पीसफुल वे के जों खायमानि खलाय बाहायके नों तेनि रसा मुनो रसाबुई निनि तमुनो न मुइतु खलारि मान खांगाकाय कम से कम आ बरक जे बुजियां तंनार जे सियां तंनार बर कम से कम उ आगेनि तमु साबनो फन बमुइतु खाला जाय बिनि बुमा बुफा बिनि सुसा अंक बिनि नाना थागुसं तामखे फाइके बाहेके फाइके आपतिनो ब कम से कम मुइतु माना आबन बागैनो कल्चर न मुइतु खाय कल्चर न रिवाइव खाय जुदन तुबिमा खांगाकाय निनु कल्चर ना आगे हमजागे बुनि कल्चर ना हमजन तंनाय हाय ना हाय बर बहा किफली मा फायनाय आबन बगैनो जों केबने एगेन्स्ट कक साया केबने कम्युनिटी एगेन्स्ट कक साया जेसिनि कन्स्टिट्यूशनल राइट जेसिनि बर'नि अधिकार जे मान थाय राइट तंमने जों आबनो मिसे जों मान खाय गावबो जे अर जों आन्दोलन खायमन आबो स्टेट गवर्नमेंट एगेन्स्ट बया जे स्टेट जे अदर सिनि बरक सारा जे non indigenous non Tiprasa de bagai boya sung sudo daily wo sa sung sahana mo sungo iko nahadi pura chini Tiprasa sung thansa sung nayo greater Tripura land abon bagai no chini all right no chini all di kana no sung no rudi sung no sapresta khadi chini right no ta sekdi ni sahana bagai sa sung peaceful okay sung khlaina nayo tai aba ke no peaceful kana khlaina te o jaga bubagra bubo sau बुई जैसे फाना जोंनो बु तगो फाइफान थैफाना फायरि जोंनो सातकतु जों तबो फाना आरो जों याक्ति साया माने जिने हामजामानो गुबै बुबागाराना हामजामा गुबै थानसा का गुबै आ थानसा मादिनो जिनो हामजामानि आबन बागैनो पीसफुल माने जों पीसफुल नै आबन बागै जों केबनो जासु सुजा केबनो